खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव भैरबकुन्द इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर खहा जेराव इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा भैरबकुन्द बियाबनि जा इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों नंगौ जेराव नोंथांमोना मिथिगौदि फैगौ 2025 मायथाइनि गेजेरावनो थामहिनबा एप्रिल मे दाननि गेजेरावनो बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बेनि सिगां मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गाव राजखान्थि दोलोखौ गावनि राजखान्थि दोलोखौ गोख्रों खालामनो खामानि मावगासिनो जेराव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सान हर खामानि मावनाय जगदान जानाय हाबाफारिखौ नुबाय थानाय जादों नाथाय बेनि गेजेरावनो भैरबकुन्द बियाबाव इउपिपिएल दोलोनि मोनसे गिदिर खहा बुंनांगोन जेराव सा 25निबो बांसिन इउपिपिएल दोलोनि मददगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोना भैरबकुन्द बियाबनि इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलो हाग्रामा महिलारिनि दैदेननाय रिहन दैमारि बिथांमोननि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जगदान जादों बे समाव फोरमायदि भैरबकुन्द ब्लकनि अर्गानाइजिं नेहाथारि नवीन मोसाहारि आरो भैरबकुन्द इउपिपिएल बुथ कमिटिनि आफादगिरि दिलीप दैमारिजों लोगोसे गासै सा 25 इउपिपिएल मददगिरिफोरा बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों बे समाव मोनसे बिपिएफ दोलोआव गोबां माने बे समाव बिपिएफ दोलोआव इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफोरा इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जादों जेराव भैरबकुन्द इउपिपिएल बुथ कमिटिनि आफादगिरि दिलीप दैमारिजों लोगोसे सा 25 इउपिपिएलनि मददगिरि लोगोसे भैरबकुन्दनि थामहिनबा भैरबकुन्द ब्लकनि अर्गानाइजिं नेहाथारि नवीन मोसाहारि बिथाङाबो इउपिपिएल नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जादों आरो बे जगदान जानायावनो नुजाथिहैदों बारग' मन्त्रि बिपिएफनि रिहन दैमारि बिथाङा आरो बे नुजाथि हैनायावनो गोबां मानि बाथ्रा बुंदों जेराव आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव रायजो राजाफोरा फोथायनाय गैला आरो फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोआनो जेरैखि जाया सरकार दागोना रोखा होनानै बे समाव बाथ्रा बुंदों जेराव खोथा होनाय बायदि खामानि मावनो हायाखै आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकार होननानै बे समाव रिहन दैमारिया गोबां मानि जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायदों आरो बिथाङा नुजाथि हैनायाव गासै सा 25निबो बांसिन इउपिपिएलनि मददगिरि भैरबकुन्द बियाबनि इउपिपिएलनि मददगिरि दैदेनगिरि बिथांमोना इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव जगदान जाहैदों आरो जगदान जानायनि गेजेरावनो रिहन दैमारि बिथाङा गोबां मानि आथिखालनि प्रमद बर'नि दैदेननाय गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाया जाफुंसार जायै आरो रायजो राजानि जेबो खामानि मावनो हायाखै आथिखालनि गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय सरकारा होननानै बे समाव बाथ्रा बुंदों बेजों लोगोसे आरो गोबां मानि बाथ्रा बुंदों रिहन दैमारि बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि जा प्रमद बर'नि दैदेननाय सरकार गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोननि दैदेननाय सरकार बिथांनि सायाव माबायदि रिहन दैमारि बिथाङा बाथ्रा बुंदों माबायदि अजद दैखांदों बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि सपनगाव प्राइमारि कमिटिनि सिङावहाय माखासे इउपिपिएलनि मावथि बिथांमोन दिनै बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जयेन जाफैदों बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा बिथांमोननि जयेन जानाय लोगो लोगो आरो जोंनि बिपिएफ राजनिति हान्जाया आरो बांसिन गोख्रों जासिगोन आरो नैबे बान्दरगुरियावबो गिदिर मोनसे ग्रुप दिनै जयेन जानो गोनांमोन नाथाय बिथांमोना गामिया एसे रायलायबावनो गोनां थानायलाय बिथांमोना जयेन खालामासै गुबुन दिनाव बिथांमोना आरो जयेन जागोन आरो बेबायदिनो गोबां जोंनि बिजेपि आरो इउपिपिएलनि मावथि बिथांमोन जयेन जानो थाखाय सावरायगासिनो दं गाबोनबो जोंहा मोनसे एग्जिकिउटिभ लादों बाहायबो माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बिपिएफ राजनिति हान्जायाव जयेन जागोन बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा जों मिथिगौ बा रायजो राजाफ्राबो बुंगासिनो दं जे इउपिपिएल राजनिति हान्जा प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जिफोर खोथा होदोंमोन जों सरकार दानो हायोब्ला गोबां रायजो राजानि खामानि मावगोन जोंनि ओनसोलाव जों सान्ति सम्प्रिति लाबोगोन ओरैनो बिथांमोना बिराद गिदिर बाथ्रा बुंदोंमोन नाथाय बे सारि बोसोराव बिथांमोना बेबायदि धरननि मोनसेबो खामानि मावनो हायाखिसै बेखायनो रायजो राजाफ्रा गासैबो नार्भास जाजोबखाबाय बिसोरनि सायाव आस्था आरो फोथायनाया गैखालिया बेखायनो लोब-लोबहै फैनानै जोंनि बिपिएफ राजनिति हान्जायाव बिथांमोना जयेन खालामफैदों बे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि जुगेदि माखासे ट्राइबेल गामिफोर जों जेब्ला सरकाराव दङमोन बे समनिफ्रायनो गामिफोरखौ सार्भे खालामनानैहाय होनाय जादोंमोन आरो बे फरेस्ट डुवेलार्स एक्टनि जुगेदि
माखासे गामि बेबायदिनो रेभिनिउ गामियाव माबा जाबाय कनभार्ट जादों दा बेबायदिहाय गोबां गामि जाबावनो दङ आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समाव बेफोरबो मोनसे सुबिदाखौ मोनगोन जों आसा खालामदों आरो बेखौ जिथु बिथांमोना सिलाय हमनायखौ गारनानै फैबाय सुक्तियाव सहि खालामबाय सरकारनिफ्रायबो इच्छा थानांगोन बिथांमोनखौ बहननायनि गतिके जों खावलायगोन सरकाराबो बे दायित्वखौ लाथोंसै बिथाङा जुदि गबोयोब्ला जाथिनि थाखाय मोजां जागोन सान्थिया गमामायैनो सान्थि फैबाय होननानै जोंबो बुंनो हागोन हाग्रामानिल' खोथाथ' नङा बिपिएफ राजनिति हान्जा हिसाबै जोंनि राजनिति हान्जाया जा हायो जोङो गोजौनिफ्राय लानानै एकदम गाहाय लेभेलसिम गामि लेभेलसिम जोंहा अर्गानाइजेसना दङ आरो जि लेभेलाव जिफोर खामानि मावनांगौ जिफोर बाथ्रा बुंनांगौ बेफोरखौ जों बुंगासिनो दं मावगासिनो दं दिनै प्रमद बर' बिथाङा जेसेबांखि दा बुंथों मानो बिथाङा खामानि मावनायाव फेल जाबाय बिथाङा जिखिनि बाथ्राफोर होदोंमोन बिसायख'थि सिगाङाव जिफोर खामानिखौ बिथाङा मावगोन होनना बुंदोंमोन जिफोर अनुस्थान प्रतिष्ठान बिथाङा लाबोगोन होनना बुंदोंमोन मोनसेबो लाबोनो हायाखिसै खामानि मावनो हायाखिसै बेखायनो बिनि सायाव फोथायनाया गैखाला रायजो राजाफोरा तबे जों नुदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बिटिसि सरकार जेब्ला दङमोन गोबां जौगानाय खामानिफोरखौ मावदों आरो गोबां जाथि जनगोष्ठीनि सायाव मोनसे फोथायलायनाया फैदों आरो माने सानसे समाव परिस्थितिया बिराद गाज्रिमोन नाथाय हाग्रामा महिलारि जेब्ला सरकार खालामबाय बै समाव गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावनायखौ जोंबो नुदों जोंबो मावदों बेबायदिनो दा बेखायनो बिपिएफ राजनिति हान्जानि सायाव जोंनि बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां बिसासा दङ आरो माने दा बेखायनो आंथ' बेखौसो बुंगोन जे इउपिपिएल राजनिति हान्जानि सायाव रायजो राजाफ्रा फोथायनाय गैलिया जिहेतु बिथांमोना जेब्लायबो मिसा खोथा बुंबाय थायो दा बिथांमोननियाव फोथायनाया गैलिया दा हाग्रामा महिलारि बिथाङा जिहेतु गोबां खामानि मावबोदों जोंनि ओनसोलाव दा बेखायनो रायजो राजाफ्रा लुबैफिनदों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजनिति हान्जायानो सरकार खालामफिनब्ला मोजां जागोन आरो जोंनियाव जिफोर समस्या दङ बेखौ बिथाङा मावलांनो हागोन बेखौसो रायजो राजाफ्रा सानो आरो लुबैयो